मानास नेशनेल पार्क बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय गियाथि गामियाव बेखेवदों अटर रेजर्ट। दावबायारिफोरनि मोजां खाबु आरो सुबिदानि थाखाय माहारियारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय गियाथि गामियाव मानास सेरफां बाहबारि भिलेज काउन्सिल मालर टी पारपस क'पारेटिभ ससाइटिया गोदान बोसोरनि 1 जानुवारि खालाराव अटर रेजर्टखौ बेखेवदों। बे अटर रेजर्टआवनो दिनै गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै मानास हाग्रामानि समायना महर मिथिंगा आरो जिब जुनार जेरै मैदेर, गान्दा, मै, दावराय आरो दाउसिन दाउलाफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। लोगोसेयैनो बे रेजर्टआव हाबफैनानै बर' हारिनि जानाय लोंनाय आदारफोर जेरै फुंनि ब्रेकफास्ट, डिनार, फास्ट फुडजों लोगोसेयैनो बर'नि ट्रेडिशनेल माखासे ओंख्रिफोर अनलाजों दाउ, सबायजों साम', नारजिजों अमा बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानानै गोजोननाय फोरमायबावदों। आङो बे मानास नेशनेल पार्कनि खाथियावनो थानाय थागिबि। आंनाव फरायसालि दं। आं प्राइभेट स्कुल सामलायो, हाथरखि फरायसालिनि बिगोमा आङो। दिनै लोगोफोरजों फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो रंजानाय मोनदों। जोङो दाबसे गामि नङा, दाब दाब गामिनि जों बिब' बिनानाव लोगो ज' जानानै फैनानै जों रंजाफैनो हानायाव जों जोबोद गोजोनदों। आरो आङो मेसेज होनो लुगैयो आरो माने बयबो फैनानै बे रिजर्टआव थाफैबा सुबिदा मोनगोन। माने खाथिनिफ्रायनो जोङो मानास नेशनेल पार्कखौ बे रिजर्टनिफ्राय नुहुरनो हायो आरो थानाय सुबिदा दं आरो। बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमनाय बावहरबाय। दिनै जों नैबे मानास नेशनेल पार्कआव वाटार रिजर्ट होननाय मोनसे रिजर्टआव दिनै जोङो जायगानिनो आरो लोगोसेनो दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय आंनिनो लोगोफोर जों गासैबो ज' जालायनानै गेट टुगेदारखौनो बुंनांगोन। बोथिसे ओंखाम जाबाय, रायलाय होनलाय। ओरैनो जोङो 30-35 जनसोमोन। दायो माखासेया थांहोलांबायबो गोजान गोजान जायगानिफ्राय। जायखिजाया बेवहाय फैनानै जों बिराद गोजोननाय मोनदों। बे अटार रिजर्टआव फार्स्ट टाइम जों हाबदो। बेयाव फार्स्ट टाइम हाबनानै दिनै जाबायबो, रायलाय होनलाय एसे रंजाबायबो। बेनिफ्राय बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बेलेग रिजर्टनिफ्राय एसे बेलेग मोनदों। मानो होनबा एरियाया बिराद गोबां दङ। ओरैनो मा सुबिदा दङ? सुबिदायाथ' थानो हानाय सुबिदाबो दङ। माखासे फेमिलि लानानैबो थाफैजागोन। ओमफ्राय बुंनो थाङोबा गोदान रिजर्टआ। बेनिफ्राय ग्रिनारि, सारिफाले ग्रिनारि दङ। फैनानै मोजां मोनगोन बयबो। माखासे मानसि बेलेग गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैनानै गोजोननाय लानो हागोन बेवहाय। जोंबो बिदिनो गोजोननाय लाबाय दिनै। आरो जानाय लोंनायनिबो माखासे सुबिदा दङ। गुबुन रिजर्टफोरनिफ्राय बेयाव बांसिन खमावनो मोनजानाय बायदि मोनदों। जायखिजाया जोङो लकेल फुड आरो जानाय आदारा मा दङ? जानाय आदारा लकेल दाउबो दङ, बिदिनो अमा सावनाय दङ। जि गोसो जायो लकेल हिसाबै गासिबखौबो मोनगोन आरो मोननो हागोन। रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज होगोन नोंथांमोना दिनै जादों? गासै रायजो राजानिसिम मेसेज बेखौनो होनो सानोदि मानास नेशनेल पार्कआव सिजनेलाव बयबो फैखायो जिहेतु। थ' गुबुन रिजर्टफोर बायदिनो बेयावबो फेसिलिटिखौ मोनगोन। जोंनिनो एरियानि सासे समाज सिबियारि बुंब्लाबो भुल जानाय नङा, गेवलां बसुमतारी। बिथाङाबो बेवहाय बाहागो दङ रिजर्टआव। गतिके फैनानै मोजां नांगोन आरो फैनो हागोन बयबो गोजान जायगानिफ्रायबो थाफैनो हागोन फेमिलि लानानै। मानास हाग्रामा भितरावबो हाबलांबाय जोङो, बेरायबाय। औ, सुबिदा दङ बे रिजर्टआवनो। गरम बोथोराव फैनानै बयबो हलिडेआव। जिपसिनिबो सुबिदा दं होनदों बिथांमोननिया? औ, जिपसिनिबो सुबिदा दङ। जिपसिजोंनो जोंबो बेरायनानै फैबाय। लोगोफ्राबो जोंना बेरायनानै जोबोद गोजोननाय मोनदों बयबो। रंजाबाय बयबो।